खुलुमबाय बड'जोबनो चेनेल नायग्रा नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब ओंखारना फैदों। जोंहा PM किसान सम्मान निधि योजनानि गोदान अनलाइन एप्लाइआ जाफिनबाय दे। नोंथांमोना दाख्लैनिफ्रायनो आंनाव गोबां मानसिफ्रानो सोंहरबाय थादोंमोन आरो PM किसान सम्मान निधि योजनानि जों दायो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन ना हाया होननानै। बै समाव नोंथांमोन सोंहरबाय थानाय समाव जोंहा अनलाइन एप्लाइआ बन्द' जानानै दंमोन दे। दायो नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हासिगोन। जायफोर नोंथांमोना PM किसाननि गोदानै एप्लाइ खालामनो सानदों गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय। आरो बेजों लोगोसेनो जेनेबा नोंथांमोना सोरनाबाफोर इनएक्टिभ जाबायबा जुदि नोंथांमोननि बे एग्रिकालसार अफिसाराव थांनानैबो नोंथांमोननि बे माबाया जायासैबा PM किसाननि एकाउन्टआ जायासैबा नोंथांमोनाबो दायो गोदानै अनलाइन एप्लाइ खालामनो हायो दे। दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। आं नोंथांमोननो फुरा एप्लाइनि प्रसेसखौ खोन्थाहरगोन आरो आं माने बे मबाइलजोंनो आं नोंथांमोननिसिम एप्लाइखौ खालामना खोन्थाहरगोन मा मा डिटेल्सखौ नोंथांमोना होनो नांगोन आरो बेजों लोगोसे मा मा डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामनांगोन फुरा डिटेल्स बे भिडिअजों मोननो हागोन। नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलां। नोंथांमोना गिबियावनो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लालायबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ मोननो हायो। गिबियावनो नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय मा खालामनांगोन, PM किसान सम्मान निधि योजनानि अफिसियेल वेबसाइटआव फैनांगोन। बे अफिसियेल वेबसाइट लिंकखौ नोंथांमोना गासिबो मिथिखायो जानांगौ। जायफोर नोंथांमोना मिथिया बे PM किसाननि लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों दै। दा बिनिफ्राय नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय गोदानै मा खालामनांगोन, निउ फार्मार रेजिस्ट्रेसन बेहाय नोंथांमोना थांनांगोन दै। बे अपसनाव नोंथांमोना थुनानै होनो नांगोन। दा बेहाय फैनाय लोगो लोगो नोंथांमोना नुदों जानांगौ निउ फार्मार रेजिस्ट्रेसन फर्म। दा बेखौ नोंथांमोना फिलआप खालामनांगोन। दा बेहाय सोंदों आरो रुरेल फार्मार रेजिस्ट्रेसन, जायफोर नोंथांमोना गामि एरियायाव थायो बे रुरेल फार्माराव गोलैयो, जायफोर नोंथांमोना सोहोर एरियायाव थायो उर्बान फार्माराव नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय। जुदि नोङो गामि एरियानि थागिरिबा नोंथांमोना रुरेल फार्मार रेजिस्ट्रेसन बेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांनि आधार नाम्बारखौ बेहाय होदो, आधारजों लिंक थानाय मबाइल नाम्बारखौ बेहाय होबानो जाबाय। आं बेखौबो नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरगासिनो दं। आं दा मा मा होनांगौ बेखौल' बेहाय खोन्थाहरग्रोदों। बेनिफ्राय नोंनि स्टेटखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय आसाम। बेनिफ्राय नैबेहाय नोंथांमोना नुदों जानांगौ बे केपसा कोडखौ नोंथांमोना बेहाय होबानो जाबाय। बेनिफ्राय गेट डाटा बेहाय थुबानो जाबाय। आं बेखौ नोंथांमोननिसिम फिलआप खालामना खोन्थाहरग्रोनि। गिबियावनो आं बेहाय आधार नाम्बारखौ होना होनि। आं बेखौ ब्लार खालामना होनाय जाबाय दे, मानो होनोबा बे प्राइभेसिनि खोथा थायो नालाय। आधार नाम्बार होखांनायनि उनाव आधारजों लिंक थानाय मबाइल नाम्बारखौ बेहाय होबानो जाबाय। मानो होनोबा नोंनि बे मबाइल नाम्बाराव OTP थांगोन दै, बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। बिनिफ्राय स्टेटखौ सेलेक्ट खालामदो, जोंहा स्टेटआ मा आसाम। बिनिफ्राय नैबे केपसा कोडखौ बेहाय थुबानो जाबाय। जेरै लिरनानै दङ बेहाय बेबादिनो नोंथांमोना बेखौ होनो नांगोन, नङाबा नोंथांमोननियाव OTP आ फैनाय नङा दै, बेखौ मिथिना लाबानो जाबाय। XZ। बिनिफ्राय नोंथांमोना नै बिथिं नुदों जानांगौ डेस्कटप साइडआव नोंथांमोना बानायबा बेखौ फुल डिटेल्सखौ मोननो हागोन। बे गोथां नुनायाव नोंथांमोना गेट OTP बेहाय नोंथांमोना थुबानो जाबाय। आं बेहाय थुनानै होबाय। बिनिफ्राय OTP आ नोंनि मबाइल नाम्बाराव थांबाय दै, नोंथांमोना नायनो हागोन नै इन्टार OTP, माने आंनि मबाइल नाम्बाराव दायो OTP फैबाय। नोंथांमोना गोजौआव नुदों जानांगौ नै OTP आ फैबाय। OTP फैखांनायनि उनाव नोंथांमोना मा खालामनांगोन, नैबे केपसा कड मोनसे नुबावदोंना, बे केपसा कडखौ नोंथांमोना नैबे थुना होबावनांगोन दै। बिनिफ्राय नोंथांमोना मा खालामदो, नैबे मोनसे गोथां नुनाय दंना, बेहाय नोंथांमोना नुजोबाखै, बेहाय नोंथांमोना खेनसे थुना होबानो जाबाय। बेहाय थुखांनायनि उनाव मोनसे खोथाखौ गोसोआव लाबोनो जाबाय, नोंनि आधार नाम्बारावबो आधार नाम्बारजों लिंक थानायाव आरोबाव मोनसे OTP थांबावगोन दै। बे OTP खौ नोंथांमोना आरोबाव बेहाय फिलआप खालामनांगोन दै। बिनिफ्राय आङो आधार नाम्बाराव फैनाय आधारजों रेजिस्टार जानाय मबाइल नाम्बाराव OTP थांनायखौ आं बेहाय होबाय दै। OTP आ खेननै फैगोन। फार्स्टआवनो नोंनि मबाइल नाम्बार होनायाव बेहाय OTP थांगोन। बिनिफ्राय नोंनि बे आधारजों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव आरोबाव खेनसे OTP थांबावगोन, बेखौबो नोंथांमोना फिलआप खालामनांगोन। बिनिफ्राय बेहाय होनायनि उनाव नोंथांमोना भेरिफाइ आधार बेहाय नोंथांमोना थुना होबानो जाबाय। बेहाय थुनाय लोगो लोगोनो मा जागोन, नोंनि बे एप्लिकेसन फर्मआ अपेन जागोन दै। नोंथांमोना बेहाय नुदों जानांगौ नै, गासिबो नुबाय जानांगौ नोंथांमोना नै। बेहाय नायबानो जाबाय नोंनि स्टेट, डिस्ट्रिक्ट बेखौ सेलेक्ट खालामनांसिगोन, साब डिस्ट्रिक्ट, ब्लक, भिलेज बेफोरखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनांसिगोन। दा आं बेखौ नोंथांमोननिसिम फिलआप खालामनानै बेहाय खोन्थाहरनो सानदों। जेरै आसामाथ' जोंहा दहायनो सिगाङाव सेलेक्ट खालामखाबाय, बे जाखाबाय। डिस्ट्रिक्टखौ दानिया गावबागाव सेलेक्ट खालामबानो जाबाय नोंनि डिस्ट्रिक्टआ मा। बेहाय आङो एग्जाम्पल महरै नोंथांमोननिसिम सेलेक्ट खालामबाय। डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना आरोबाव माखौ सेलेक्ट खालामनांगोन, साब डिस्ट्रिक्टखौ गावबागावनिखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। बिनिफ्राय साब डिस्ट्रिक्टनि उनाव ब्लकखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो, गावबागावनि ब्लकआ बबे बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन। दानिया बेनिफ्राय फैदो मेन खोथायानो जाबाय जोंना भिलेज। बेहाय नोंनि ब्लकनि सिङाव खैथा भिलेज दङ बेहाय गासिबो जाखांगोन। दा बेखौ नोंथांमोना नागिरनानै मा खालामनांसिगोन, बेखौ फिलआप खालामनांसिगोन दै। बेखौ नोंथांमोना मिथिना लाबोनो जाबाय। बेहाय नोंथांमोना ब्लकखौ जाथामला सेलेक्ट खालामोबा नोंनि बे भिलेजनि नामा बेहाय जाखांनाय नङा। दा बेनिखायनो डिस्ट्रिक्टखौ होखांनायनि उनाव साब डिस्ट्रिक्टखौ नायनानै होदो, गावबा गावनि साब डिस्ट्रिक्टआ मा, बिनिफ्राय ब्लकखौ मोजाङै नायनानै होबानो जाबाय। बिनि उनाव भिलेज, अब्लासो नोंनि बे भिलेजनि नामा बेहाय जाखांगोन दे। बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय। नङाबा नोङो बेखौ जाथामला होयोबा ब्लकनि नामखौ जेनेबा नों बेलेगखौ होफ्लाङोबा नोंनि भिलेजनि नामा बेहाय ओंखारनाय नङा, बेखौ मिथिना लाबानो जाबाय। दा बिनिफ्राय बेहाय फार्मारनि नाम बे थाखागोन, ओमफ्राय फार्मारनि जेन्डारा मा बे फिलाप थाखागोन, नोंनि आधारजोंनो बेहाय बे डाइरेक्ट फैखागोन बेहाय डिटेल्सआ। बिनिफ्राय गावबा गावनि केटेगरिखौ सेलेक्ट खालामदो, SC ST बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय। बिनिफ्राय बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय। फार्मार टाइप, बेनि बागै आं नोंथांमोननिसिम बेहाय खोन्थाहरनो सानदों। सेलेक्ट फार्मार टाइप बेहाय थुदो। बेहाय बुंदों आरो स्मल 1-2 हेक्टेयर, माने बेहाय 1 to 2 hectare बेहाय बुंदों आरो जायफोर आबादारिनि नोंनि जेनेबा नोंनि हाया माथ्र 1 नङाबा 2 हेक्टेयारनि गेजेराव दङबा नोंथांमोना बे फार्स्टनिखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। जुदि 2 हेक्टेयारनि नोंनि बे हाया बाराबा नोंथांमोना आदार्सखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। दा आंनि बेलायाव आं बेहाय एग्जाम्पल महरै फार्स्टनिखौ आं सेलेक्ट खालामना होबाय दे। दा बिनिफ्राय बेहाय आधार डिटेल्सआ बेहाय थाखागोन, मबाइल नाम्बार आरो बेजों लोगोसे एड्रेसाबो नोंनि बे आधाराव मा होनाय दङ बेनो बेहाय एड्रेसा फैगोन दे लोगोफोर, बेखौ नोंथांमोना जेबो सोलायनो हालिया। दानिया फैदो जोंहा मा मोनसे खोथायानो जाहैबाय लेन्ड रेजिस्ट्रेसन आइडि। नोंथाङा गावनि हानि रेजिस्ट्रेसन आइडिखौ बे होनो नांगोन दे। रेजिस्ट्रेसन आइडिखौ नोंथांमोना बहा मोनगोन? नोंनि हानि डकुमेन्टसआवनो मोनगोन। लेन्ड हल्डिं सार्टिफिकेटआव नायबानो जाबाय, नोंथांमोना गावबा गावनि हानि रेजिस्ट्रेसन आइडिखौ मोननो हागोन। बेखौ नोंथांमोना बेहाय फिलाप खालामबानो जाबाय। बिनिफ्राय मोनसे खोथा दै, जुदि नोंनाव रेसन कार्ड गैयाबा नोंथांमोना बे PM किसाननि थाखाय एप्लाइखौ खालामनो हानाय नङा दे। नोंथांमोना न'खरनि रेसन कार्डनि नाम्बारखौ बेहाय होथारनो नांगोन, बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय। बेहाय रेसन नाम्बारखौ नोंथांमोना होथारनांगोन, बेहाय गोजाम मार्क दं नालाय बेखौ नोंथांमोना होथारनांगोन, गैयाबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा। बिनिफ्राय नैबे बुंदों आरो एक्सेप्टेन्स अफ PM किसान मानधन योजना। जुदि नोंथांमोना PM किसान मानधन योजनानि स्किमखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाब मोनगासिनो दङबा नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामना येस होनो हागोन, नङाबा न' होबानो जाबाय, जेबो नङा बियो। बिनिफ्राय दाना मेन खोथायानो जाहैदों जोंहा नोंनि बे हाया लेन्ड हल्डिंआ अनारशिपा सिंगोल, माने नोंनिल' ना जयेनाव दङ। जुदि नोंनि हाया जेनेबा न'खरनि हाया न'खरावनो जयै दङबा नोंथांमोना जयेन होबानो जाबाय। नाथायबा न'आ जुदि सासे मानसिनि नामावबा जेनेबा नोंनिल' नामाव दङबा सिंगोलखौ नोंथांमोना होबानो जाबाय, बेखौ मिथिना लाबानो जाबाय। बिनिफ्राय दाना नोंथांमोना मा खालामनांगोन, नैबेहाय एड नुदोंना, बे एडआव नोंथांमोना थुना होनो नांगोन दै। आं बेहाय एडआव थुना होनि, नोंथांमोना आं बेहाय खोन्थाहरनो सानदों। दा बेहाय मा मा होनांगोन एडआव थुना होनाय लोगो लोगो बेहाय नोंथांमोना मा होननांगोन, खाथा नाम्बार एबा जायखौ जोङो सार्भे नाम्बार होनना बुङो। बे खाथा नाम्बारखौ नोंथांमोना बहा मोननो हागोन, बेखौबो नोंथांमोना लेन्ड हल्डिं सार्टिफिकेटआवनो बे खाथा नाम्बारखौ मोननो हायो दे। बिनिफ्राय खास्रा नाम्बार एबा जायखौ जोङो दाग नाम्बार होननानै बुङो, बेखौ गावबा गावनि हानि डिटेल्सखौ नोंथांमोना चेक खालामबानो बेखौ फुरा डिटेल्सखौ मोननो हागोन, नोंथांमोना बेखौ सिन्था खालामनाङा। ओमफ्राय बेसेबां हेक्टेयार नोंनि हाया दङ डकुमेन्टसआव नायबानो जाबाय, गावबा गावनि हाया बेसेबां एरिया एबा बेसेबां हेक्टेयार बेखौथ' नोंथांमोना गासैबो मिथिखागोन। बेखौ नोंथांमोना गावबा गावनि हानि डकुमेन्टसखौ नायनानै फिलाप खालामबानो जाबाय, जाथामला खालामनो हादे बेखौ फिलाप। बिनिफ्राय मोनसे खोथा दै, लेन्ड ट्रेन्सफार स्टेटास, जेनेबा नोंनि हाया सिगां 2019 मायथाइनि फेब्रुवारिनि 1 थारिखनि सिगांनिफ्रायनो नोंनि नामाव हाया दङबा नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। नङाबा जुदि नोंनि हाया बे जेनेबा सोरनिफ्रायबा बायबाय आरो नोङो, बिनिफ्राय नोङो गावनि नामाव खालामना लादों बेखौ 2019 फेब्रुवारिनि 1 थारिखनि उनावसोबा नोंथांमोना बेखौ नैबे सेकेन्ड नाम्बारनिखौ आफ्टार 1 थारिख फेब्रुवारि 2019 बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय। बेहाय जेबो नङा, नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामना होबानो जागोन। नायनानै गावबा गावनो मिथिखागोन नोंथांमोना जेनेबा नोंनि हाया जेनेबा 2019 फेब्रुवारि 1 थारिखनि सिगांनिफ्रायनो नोंनिनो नामाव दंखायोबा नोंथांमोना फार्स्टनिखौ सेलेक्ट खालामदो। जुदि फेब्रुवारि 1 थारिख 2019नि उनावसो नोंनि नामाव जादोंबा हाया, अब्ला नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय, बेयो जेबो नङा। बिनिफ्राय लेन्ड ट्रेन्सफार डिटेल्स बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै बेखौ आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनि। सेलेक्टआव थुबानो जाबाय। जेनेबा बोरै हाया नोंनि नामाव फैखो बेखौ नोंथांमोना बेहाय सेलेक्ट खालामनांगोन। जेनेबा नोंनि हासबेन्डआ थैनायनि उनाव हाया नोंनि नामाव फैदोंबा बेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। जुदि बिफाया थैनायनि उनावसो नोंनि हाया नोंनि नामाव फैदोंबा बेखौ सेलेक्ट खालामदो। बिरासतआव मोननायबा बेखौ नोंथांमोना बिरासतआव मोननायखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। पार्चेस अफ लेन्ड, जुदि हाखौ बायनानै मोननायाव नों नामाव खालामना लाबायबा बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय। गावबा गावनि सायाव माने गावबा गावनि लेन्डनि माबाखौ नायनानै बेहाय सेलेक्ट खालामबानो जाबाय आरो जेनेबा नोङो हाखौ बोरै मोननाय बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय। लेन्ड डेट, माला नोङो लेन्डखौ माला मोननाय एबा नोंनि नामाव माला जानाय बेखौ नोंथांमोना बे सेलेक्ट खालामना होबानो जाबाय। बेखौथ' नोंथांमोना हानि डकुमेन्टसखौ नायबानो मिथिखागोन, बे डेटखौ नायनानै नोंथांमोना होबानो जाबाय। बेनिफ्राय नैबे बुंदों आरो पाट्टा नाम्बार येस बे येस होबानो जाबाय, न' बा न', पाट्टा नाम्बार दङबा येस होदो, नङाबा न' होबानो जाबाय। बेखौ बे होथारनांगोन दे, येस न'खौ बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। दानिया फैदो जोंहा मेन खोथायानो जाहैबाय आधारखौ नोंथांमोना आपल'ड खालामना होनो नांगोन दे। गावबा गावनि आधारखौ नोंथांमोना बेहाय केपसार खालामनानै आपल'ड खालामना होबानो जाबाय। बेनिफ्राय लेन्ड हानि गासैबो सापर्टिं डकुमेन्टस बेखौ नोंथांमोना होनो नांगोन। नोंनि बे लेन्ड हल्डिं सार्टिफिकेटानो जाया मानो, खाजोना रसिदानो जाया मानो, गासैबो नोंनि हानि डकुमेन्टसखौ नोंथांमोना आपल'ड खालामनानै बेहाय होनो नांगोन दै। बेखौ मिथिना लाबानो जाबाय। नोंथांमोना गासैबो हानि रिलेटेड डकुमेन्टस आरो बेखौ नोंथांमोना होजोबनांगोन। बिनि उनाव गासैबो डिटेल्सखौ होखांनायनि उनाव नोंथांमोना सेभ खालामबानो जाबाय। अब्लानो नोंथांमोना सेभ खालामनाय लोगो लोगोनो नोंनि एप्लिकेसन फर्मा साक्सेस जागोन। बिनि उनाव नोंथांमोना मोनसे रिफारेन्स आइडि मोनगोन। बे रिफारेन्स आइडिखौ लानानै नोंथांमोना स्टेटासखौ चेक खालामबाय थानो नांगोन, नोंनि एप्लिकेसन फर्मा एक्सेप्ट जाखो ना रिजेक्ट जाखो। दा माबोरै चेक खालामनांगौ आं बेखौबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों। बेखौथ' नोंथांमोना गासैबो मिथिजोब्बाय जानांगौ। बे एप्लिकेसन फर्माव जेबो गैया, माखासे बेसिक डिटेल्सल' नोंथांमोना साबमिट खालामनांगौ। दानिया आं बेहाय नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना माबोरै माबाखौ आरो गावबा गावनि स्टेटासखौ चेक खालामनांगौ। आं बेखौ नोंथांमोननिसिम दायो बेहाय खोन्थाहरनो सानदों। नोंथांमोना मा खालामनांगोन, नैबे नुदों जानांगौ नै बेनिफिसियारि स्टेटास, बे नोंथांमोना चेक खालामनो हायो। बेनिफिसियारि फैसा हाबगोन ना हाबा बेखौ नोंथांमोना बेहाय चेक खालामनो हायो। नाथायबा जायफोर जेनेबा बेनिफिसियारि लिस्टआव फैग्रोनांगोन दै, बेनि चेक खालामनायनि सिगां सिगांनो बेनिफिसियारि लिस्टआव नोंनि नामा फैनो नांगोन फैसा मोननो थाखाय। बे बेनिफिसियारि लिस्ट बे नोंथांमोना खेनसे थुना होबानो जाबाय। सरि मायावबासो थांलायलांबाय। नोंथांमोना नायनो हागोन बे बेनिफिसियारि लिस्टआव थुना होदो, बिनिफ्राय नोंनि गासिबो डिटेल्सखौ होबानो जाबाय। बिनि उनाव नोंथांमोना गावनि रिपर्टखौ नुनो हागोन। बिनिफ्राय आरोबाव मोनसे आरो अपसन दंबावो, नोंथांमोना नायनो हागोन status of self register farmer. नोंथांमोना बे थुनानै गावनि गासिबो स्टेटासखौ चेक खालामनो हायो, नोंनि एप्लिकेसन फर्मा माबायदि कन्डिसनाव दं, रिजेक्ट जाखो ना माबायदि जाखो। दा बेनिखायनो आसा खालामदों आङो गासिबो नोंथांमोना बे PM किसाननि थाखाय अनलाइन एप्लाइखौ गोख्रैनो खालामना लागोन होननानै। मानो होनोबा जोंहा बे एप्लिकेसन फर्मा दसेल' खुलियो, दसेनि उनावनो नोंथांमोना बन्द जानायखौ नुनो मोनगोन। दा बेनिखायनो जेसेबां हायो थाब नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामनो नाजाबानो जाबाय। दा बेखिनियानोमोन। माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव गासिबो कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन। बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय।